खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गिबिथाराव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोरबो एक्सनिफ्राय दिनै बे गोदान बोसोराव बरायनानै लाग्रोबाय बेजों लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो गोदान बोसोरनि मोननैसो नोंथांमोनजों बाथ्रा शेयार खालामगोन आङो बेनो जाहैबाय मा गिबिथाराव नोंथांमोननि थाखाय आङो इसोरनाव आंनि चेनेलनि साफ्रोमबो फलोवार नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जेनेखि बरायनायजों लोगोसे इसोरनाव आं प्रार्थना खालामबाय जे नोंथांमोननि न'खर नोंथांमोननि गाहाम देहानि थाखाय नोंथांमोनहा न'खरावहाय नोंथांमोननि न'खर संसाराव जेसेबांनाखि सोद्रोमाफोर गैया मानो गासैबो सोद्रोमाफोरजों ज' खौसेयै माने गोजोनै न'खरफोरखौ दैदेनलांनो हागोन नोंथांमोननि जिउआव जायफोरनाखि बिजनेसफोर मावो बिथांमोना बिजनेसाव मोजां रोखोमै सोलिलांनो हागोन माने डेभेलप जानो हागोन बेजों लोगोसे जायफोर साख्रि बाख्रि मावो गाहाम देहा लानानै नोंथांमोना मोजाङै गावनि साख्रिखौ दैदेननायजों लोगोसे न'खर संसाराव मोजां माने गोरोबलायनानै संसार जालांनो हागोन न'खर संसारा सान्थि जागोन इसोरा नोंथांमोननि न'खरखौ बोर सारस्रि हरथों बेनि थाखाय आं बयनिबो जानानै आं इसोरनाव कामना खालामबाय दिनैनि दिनाव आङो बेखौनो खालामगोन जे गोदान बोसोर हिसाबै गोदान बोसोरावहाय दिनै जानो हागौ मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो एरियायावहाय दिनै गोबां माने हाबाफारि लागोन बिहुनि थाखाय नाथाय बेनि गेजेराव आं खावलायगोन जे जोंनि साफ्रोमबो बर' न'खरफोरावहाय जेन' बिहुनि नामाव बिहुनि जेनेखि लोंनाय जानाय रंजानाय फुरथि खालामनायनि गेजेरजोंहाय जेन' रावनिबो न'खराव माने दुखु गोनां माने दुखुनि मोदै बोहैया रावनिबो न'खराव खैफोद आफोद जेन' नुजाथिफैया आरो रावनिबो न'खराव माने दावराव दावसि सृष्टि जाया आं बेखौनो खालामबाय आंबो दिनै बिहुजों आं दिनै नर्थ लखिमपुराव आं दंफैयो नर्थ लखिमपुरनि आङो रामपुर होननाय मोनसे गामियाव दंफैयो बे असमिया मोनसे गामियाव दंफैयो आं बावहाय बिहु जानो सासे लोगोनाव फैदों आङो दा बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव आं कामना खालामबाय जेन' नोंथांमोना बे गोदान बोसोरजों लोगोसे नोंथांमोननि न'खर संसारा गोजोनै बारहोनो हाथों इसोरा नोंसोरखौ नाहरथों नोंसोरनि न'खर संसारखौ गोजोनै दैदेनलांथों नोंथांमोननि साफ्रोमनिबो जिउआ मोजाङै मोजां दैदेननो हाथों गाहाम देहा लानानै न'खराव थानाय गासैबो फेमिलि नोंथांमोनहा गोजोन संसार माने सुखि जानो हाथों बेखौ आं कामना खालामबाय आरो फिन बुंबावगोन आङो गोदान बोसोराव लोंनाय जानायजों जेन'खौनो रावबो दावराव दावसि जानानै नांलाय खमलाय जाया बुलाय सोलाय जाया दाङाबाजि जाया सुथुरथि माने गोजाम सुथुरथिफोरखौ लोंनाय जानायाव होखारलायनानै नांलाय खमलाय जाया राजनितिनि खाथिराव राजनितिनि बाथ्रा लानानै लोंनाय जानायावहाय नांलाय खमलाय जालाया बुलाय सोलाय जालाया बेखौ आंनिफ्राय खावलायबाय मानोना बयबो संसाराव जों बयबो सुबुं एसे सुबुं हिसाबै जोंनि न'खर संसारा बयनाबो जों गाहामै गाहाम थाङो बेखौ आंनि थोरफनिफ्राय नोंथांमोन साफ्रोम निसिमबो इसोरनाव आं कामना खालामबाय जे इसोरा नोंथांमोन बयखौबो माने नाहरो गोजोनै जेन' न'खर संसारखौ दोनो बयनिबो जिउआव सुखि संसार बारहोलांनो हायो देग्लायनि गोदान बोसोराव आरो जायफोरनाखि साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोना साख्रि मोननायनि सुजुगखौ मोननो हायो बेखिनि खामानि खालामनानै आंनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर थेंक इउ